खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। UPPLनि नैथि खोलोबनि बिजाथि फोसावनायखौ लानानै माखासेया रंजानायजों उसिफावदों आरो माखासेया UPPL दोलोनिफ्राय बिबान एंगारदों आरो UPPLनि फिरफिलाखौ सावनानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। 14 नं चिरांदुवार बियाबाव सोमजिदों बे दुंहाव थासारिया। 14 नं चिरांदुवार बियाबाव डक्टर सांग्रां ब्रह्मनो टिकेट होआबालानो खाम्फा बरगयारिनोसो टिकेट होनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। बिथांमोना बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला UPPL दोलोनिफ्राय नैथि खोलोबनि बिजाथि फोसावनायाव 14 नं चिरांदुवार बियाबाव खाम्फा बरगयारि बिथांखौ बिजाथि महरै फोसावदों। बे बिजाथि फोसावनायखौ लानानै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, मिरुनि आरो गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा जयै बे बिजाथि फोसावनायनि हेंथायै UPPLनि फ्लेगखौ सावनानै गोख्रों सोमावसारदों। मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव गादबनाय, जुजिनाय, मानसि बुथारनाय बायदि जाथायफोरखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जों UPPL दोलोनिफ्राय खेबनै फेजेनदोंमोन। बिथाङा फेब्रुवारि दानावसो UPPL दोलोआव हाबफैदोंमोन। खाम्फा बरगयारि बिथाङा बिसायख'थि गेलेब्लाबो 14 नं चिरांदुवार बियाबाव बिथांखौ मोजां मोननाय रावबो सुबुं गैया आरो बिथाङा माब्लाबाबो 14 नं चिरांदुवार बियाबाव देरहानो हाया होननानै दाबि खालामदों। बेखायनो जों गासैबो ज' जानानै बिथांनि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय नङाब्लाबो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों 14 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै फसंगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथांमोना। बरपेटानि हावलियाव सा 13 बांलादेशिफोरखौ हमदों पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सा 13 बांलादेशिफ्रा जम्मु काश्मीरनिफ्राय दिल्ली जानानै रेलजों बरपेटासिम फैदोंमोन, नाथाय पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हायो। बे हमजानायफोरनि मादाव 3 आइजोफोर, 3 हौवा सुबुंफोर आरो गुबुन 7 गथ'फोरमोन। पुलिसआ दायो बिसोरखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। BJP दोलोनि हेंथायै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा, बिनयापुराव हिन्दु बाङालिफोरा लामायाव ओंखारनानै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। हिन्दु बाङालिफोरनि डि भटारनि गसरखौ बोखांनानै लाफिननांगौनि दाबिजों अल बिटिआर बाङालि युवा स्टुडेन्ट फेडारेसनआ गोख्रों खुद्रिसारदों। थांनाय 22 जुलाइआव रायजो सोरखारजों फोसावजानाय बिथोनखौ सोलायनानै गोदानै बिथोनलाइ होनायनि हेंथायै सोमावसारदों। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना BJP दोलोआ बाङालि हारिनि सुबुंफोरखौ भटनि समावल' बाहायो, नाथाय हारिनि जेंनाफोरखौ मोनसेबो फोजोबस्रांनो नाजाया, जायनि जाहोनाव बाङालि सुबुंफोरा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों होननानै अल बिटिआर बाङालि युवा स्टुडेन्ट फेडारेसननि दैदेनगिरिफोरा गोख्रों अजद दैखांदों। हिमन्त बिश्व शर्मा हुसियार, दिलीप शइकिया मुर्दाबाद, आसाम सोरखार मुर्दाबाद बायदि स्लगानजों गोख्रों खुद्रिसारदों बिथांमोना। हेमन्त दैमारिया आहमेदाबादाव खुंजानाय कमनवेल्थ वेटलाइफ्टिं चेम्पियनशिप 2025 आव आसामनि हेमन्त दैमारिया 71 केजि जुनियर थाखोआव सनानि मेडेलखौ देरहानो हादों। UPPL दोलोआ नैथि खोलोबनि गासै मोन 16 BTC बियाबनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। फोसावजानाय बिजाथिफ्रा फारियै परबतजरायाव प्रसेन ब्रह्म, 2 नं गुमा बियाबाव मुर्शिदा बेगम, 6 नं कुसुगावआव अखिल मोसाहारि, 14 नं चिरांदुवाराव खाम्फा बरगयारि, निसिमा बियाबाव रनजित बसुमतारी, 19 नं थुरिबारियाव MD रन्जु आहमेद, 20 नं मथानगुरियाव माखन सरगियारि, 21 नं सालबारियाव जय मोसाहारि, 23 नं दिहिरायाव भुपेन बड'सा, 28 नं गयबारियाव प्रमद बर', 30 नं गरेश्वराव बिपुल कुमार बसुमतारी, 31 नं खैराबारियाव धरणी बर', 32 नं भेरगावआव दावबायसा बर', 33 नं ननाय सेरफाङाव मरियाम टप्प', 34 नं खालिंदुवाराव रबिन्द्र बर', 38 नं भैरबकुन्द बियाबाव गबिन्द बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय UPPL दोलोनिफ्राय। जानो गोनां BTC बिसायख'थियाव दतमा बियाबाव बिजाथि फसङा होननानै थांखि लादों BJP राजखान्थि दोलोआ। फोरमायथिनाय बादिब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै आरो बर' हारिया गावनि मोनथायखौ मोननांगौनि थाखाय सोमावसारनायाव बावसोमनायखौ मान होनानै दतमा बियाबाव BJPआ बिजाथि फसङा होननानै थांखि लादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों BJP आसाम प्रदेश कमिटिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बिजाथि फारिलाइखौ फोसावनायनि उनाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआबो गासै मोन 36 BTC बियाबाव बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बे फोसावजानाय बिजाथिफोरानो जादों फारियै जमदुवार बियाबाव रन्जना बसुमतारी, सराइबिलाव रनन्जय नार्जारी, कुसुगावआव खोरोम मोसाहारि, फकिरग्रामाव साहार आली, दतमायाव दैमु रजे, बनरगावआव मातिलाल बसुमतारी, बावखुंग्रियाव सुनिल नार्जारी, सालाकाथियाव राजिब बसुमतारी, चिराङाव इनस इसवारी, चिरांदुवाराव अमय नार्जारी, निसिमायाव आगस्तिन नार्जारी, मानास सेरफाङाव अबिनाश ब्रह्म, मथानगुरियाव साफिउर रहमान, सालबारियाव बुद्धदेब पादानगारी, कक्लाबारियाव जगदीश मदाही, दिहिरायाव बाबुल दास,
दास, मुसलपुराव धर्मेश्वर बर', बागानपारायाव कान्दारपात दास, दारांगाजुलियाव सेजान गयारि, नाग्रिजुलियाव उदय बिश्वास, गयबारियाव रुमि सिं मोसाहारि, सुक्लाय सेरफाङाव सुरजित बसुमतारि, खैराबारियाव खगेन राभा, भेरगावआव तेनजिं बड'सा, नुनाय सेरफाङाव रहित परिगा, खालिंदुवाराव अनिल दैमारि, मुन्दैबारियाव हिमांगा सयकिया, हरिसिंगायाव चित्तरन्जन भगबरा, धनसिरियाव रिलन मुसाहारि, भैरबकुन्दुआव नुवास बसुमतारि आरो रौतायाव सोरांसा दैमारि बिथांमोनखौ बिजाथि महरै फोसावबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।